खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, मैया काछार पुलिसा सिलचर एयारपर्टनिफ्राय गोबां ड्राग्स हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला काछारनि एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गोबां अनजिमानि ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौबो हमनो हादों। बे सानै सुबुंफोरनिफ्राय मेथामफेटामिन ड्राग्सखौ 4 केजि हमनो हादों। बे ड्राग्सनि बेसेना ब्लेक मार्केटआव 20 कौटि रां जागोन होनना बिथां एएसपीआ फोरमायदों। बे ड्राग्सफोरखौ मिज'रामनि आइजलनिफ्राय लाबोदोंमोन। आसाम पुलिसनि बे मोजां खामानि मावनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथाङा बाख्नायदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं, मैया काछार पुलिसआ 3 मबाइल सिख'ग्रा दुथां सुबुंफोरखौ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे 3 दुथां सुबुंफोरनिफ्राय गं 40टा मबाइल फन मोननो हादों। मिथिनो मोननाय जादों दि बिसोरो इरान हादरनिफ्राय फैनाय दुथां सुबुंफोर आरो सप्तासेनि सिगां बिसोरो झारखान्डनिफ्राय फैनानै काछारावनो न' भारा लानानै थादों होनना पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं, इउपिपिएलआ बिपिएफखौ केस होनानै खैफोदाव गोग्लैसिगोन नामा? दासान्दि भाइरेल जानाय इउपिपिएलनि सापर्टारनि BTR फार्स्ट मुंनि फेसबुक पेजनि एडमिनआ बिपिएफनि आइ लाभ बिपिएफ मुंनि एडमिननि बेरेखायै पुलिस केस होदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नाथाय बेयाव जाय सुबुंनि मुंखौ होदों बियो नंखाय होननानै मैया क'क्राझार गभार्नमेन्ट कलेज काम इउनिभार्सिटियाव MA थाखोआव फरायनाय सासे सुबुङा गावखौ आइ लाभ बिपिएफनि एडमिन हिसाबै मुंख'नानै नंखाय केस होनायखाय फिनजाथाय हिसाबै मैया उल्थायै BTR फार्स्ट फेसबुक पेजनि बेरेखायै काउन्टार केस होफिनदों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला गाव आइ लाभ बिपिएफ फेसबुक पेजनि एडमिन नङा आरो बेनि एडमिनखौबो गाव सिनाया होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं, आसामनि गभर्नर मुश्रीगुलाब चान खाटारियाजों सावरायनायनि उनाव खौरां बिजोङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि गोख्रों बिबुंथि। मख'नो गोनांदि मैया गुवाहाटीआव माहारियारि आफाद एबसु आरो बर' थुनलाइ आफादआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लारु सिंहखौ जाख्ल'नायनि दायआव होखारनांगौनि गभर्नर मुश्री गुलाब चान खाटारियाजों सावरायनायनि गेजेरजों गभर्नर बिथाङा फैगौ 9 आरो 11 नबेम्बराव जानो गोनां NAAC बिजिरनि उनावनो भाइस चेन्सेलर बिथांखौ बोखारनायनि खोथा होदों होनना एबसुनि आफादनि आफादगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बाथि रादाबाव दं, आसाम सरकारा बर'ह NLFB केडारफोरनो राङारि अनसुंथाइ रानदों। मख'नो गोनांदि आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमानि फानजाबारियाव आसाम सरकारनि नखर बिफान राजखान्थि बिफाननि बानजायनायाव बर'ह NLFB केडारफोरनो 2 लाख राङारि अनसुंथाइ राननानै होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियावनो बाहागो लायो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे आसामनि DIG हिरेन नाथजों लोगोसे क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो BTRनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो बर'ह NLFB केडारफोरा बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।